साफ्रोमबो मानसिया आंखौ नुनानै आखाइ खबजबनानै खुलुमदों, आंबो खुलुमदों। दहाय आं ओरै फैनायावबो बयबो खुलुमदों, आं स्टेजाव गाखोफैनायावबो आंखौ बयबो खुलुमदों, आंबो खुलुमदों। मानो? खारन जोंनि सान्थौ आरो सानस्रिफ्रा गुबुन गुबुन साननिख्रुइ दिनै एसेबाबो आलादा जादों। बेवहाय थानाय साफ्रोमबो मानसिया सानदों, आं दिनै गाज्रि खोथा बुङा, आं दिनै रावजोंबो बाथ्रा दान्थेलाया, आं दिनै रावजोंबो नांलाया खमलाया, आं दिनै बे सिलभार जुबिलियाव थागोन, आनसलिक बाथौआव थांगोन, गतिके आं दिनै ना बेदर जाया। दिनै आं दिनै आनसलिक बाथौनि सिलभार जुबिलियाव थांगोन, मन्दिराव हाबगोन, आं दिनै दुगैनानै थांथारगोन। जायफ्रा सप्तासेयाव खनसेल' दुगैयो, बिसोरबो दिनै दुगैनानै फैदों। गोसोखौ जों दिनै गोथार गोथार मोनदों। सिगां साननिख्रुइ जोंनि गोसो सानस्रिफोरखौ जों एसेबाबो आलादा मोनदों, सान्थि सान्थि मोनदों। मानो? बे जाहैबाय धोरोमनि गोहो। This is the power of religion. बे जाबाय धोरोमनि गोहो। नों फोथायनाय धोरोमनि गोहो, जों फोथायनाय धोरोमनि पावार। दानिया बे सानस्रिखौ जोङो गाबोनबो लानो हायो नामा? बे सानस्रिखौ जोङो समनियाबो लांनो हायो नामा? बे सानस्रिखौ जोङो जोंनि न'खराव अराय समनि थाखाय गायसननानै दोननो हायो नामा? आरो बेखौ अराय समनि थाखाय न'खराव गायसननानै दोननो गोनांब्ला आखाइ होनदों, जोंनि सान्थि गोसो मेलेमफ्रा धोरोम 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 बियो थाबाय थानो नांगोन। आरो बेखौ जोङो लाखिबाय थानो हायोब्लानो जोंनि न'खराव सुख सान्थि फैगोन, जोंनि न'खरा गोथार जागोन, जोंनि न'खरनि सासेबो मानसिया गाज्रि लामाथिं थांनायनि खोथाखौ सिन्था खालामनो हानाय नङा। आं बेखायनो बुंदों, जोंल' जों बोराय बुरियाल', आंथ' बोरायाखै दिसुन, बे बोराय बुरैखौ होनदों आङो। नोंथांमोना नङा होमबा? जों बांसिन नायोब्ला नुगोन, बांसिनै बैसोगोरा बोराय बुरै मानसिफ्रासो बाथौनि आर'ज खनो, बाथौखौ बांसिन खुलुमो, नङा होमबा? दा जोंल' खुलुमबाय थायाबालासिनो जोंनि फिसा फिसौफोरनो जोङो बे गियानखौ होनो हानांगोन। जों जेला उन्दै उन्दैमोन, थारमाने दिनैनिफ्राय 30, 35, 30, 35 बोसोर सिगांनि बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों। जोंनि गामियाव जों जेला उन्दै उन्दैमोन, बेबायदि बाथौ फोरबो जायोब्ला, बैसागोनि मागोनि बेबायदि फोरबो जायोब्ला मा खालामोमोन? हालमाजिया न'खर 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 हाबनानै बुङोमोन, नोंस्रा जौ थाइसे लांनांगौ, नोंस्रा 2 लांनांगौ, नोंस्रा 3 लांनांगौ होननानै 10 दिन सिगां न'खर न'खर हाबनानै हालमाजिया खोन्थायोमोन। जों गामियाव 100 हिरिनि बारा दङ। दानिया बै फोरबो खालि, बाथौ फुजा खालि मा जायोमोन? बेबायदि गिदिर फोथारा, फोथारनि खावख्लावसे गुवार जायगाया जौजोंनो बुंफबजोबोमोन। जौ फिथाइ, बै हिनजावफ्रा बै जौदुआव गावबा गावनि नामखौ लिरनानै थाङो। नैबे माने नाखाथिनि, नैबे सोमस्रिना नाम लिरखाना लाबाय जौदुआव। 100-150था जौ एखेबारे फोथाराव। बेनिफ्राय मा खालामोमोन बै दौरिफ्रा? फुङावनो मुख खुवानिलै होननानै गावसोर लोंग्रोनानै फेना थायोमोन। बेबायदि अबस्थामोन। जेसेबां बाथौ खुलुमनो फैनाय मानसिफोर, बाथौ सिबियारि मानसिफोर, बिसोरो ओइदिनखालि जौ लोंनानै गोग्लैला बायनानै थायोमोन। जोंनि अबस्थाया बेबायदिमोन। नाथाय 1992 मायथाइयाव बे दुलाराय बाथौ गौथुमखौ गायसननानै बाथौ धोरोमखौ फोसाबनाय, साबना हामना खालामनाय, बेनि नेमखान्थिखौ सोलायनाय, फोसावनाय, बे दायथ'खौ लाना जेला खामानि मावबाय, जोङो दिनै नुबाय, आं बै समाव नुनाय जायफोर बाथौ सिबिग्रा, आर'ज खनग्रा मानसिफोर, सानफ्रामबो जौ लोंनानै गोलैनानै थाग्रा, बिसोर दिनै सासेबो जौ लोंलिया, रावबो जौ लोंलिया बिसोर। मानो? खारन बिसोर दिनै बाथौनि सान्थौ सानस्रिखौ मोजाङै बुजिनानै मोनबाय, आध्यात्मिक गियानखौ मोननो हाबाय। बिसोर दिनै सानफ्रामबो बाथौ आर'ज खनग्रा जाबाय, धोरोमजों सोमोन्दो लाखिग्रा जाबाय। ओंखायनो दिनै बिसोरो मा, जौबो लोंलिया, लामायाव गोलैनानैबो थालिया। दा खोथाया जाबाय मा? दा बिसोरनि फिसाफ्रा उन्दै बैसोआवनो जौ लोंनानै गोलैनानै थायो, उन्दै समावनो जौ लोंनानै नांलायो खमलायो, गाज्रि खामानि मावो। नंगौना नङा? जोंनो बे धोरोमनि सान्थौ सानस्रि गियानखौ जों होनो हायाखै। दा बेखायनो जोंनि फिसाफोरखौ जोङो मोजां खालामनो गोनांब्ला दिनैनि दिनावहाय बे धोरोमनि सान्थौ सानस्रिखौ जोङो होनो हानांगोन। नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा, आं गुबुन धोरोमनि मोनसे एग्जाम्पल होनो नागिरदों। जोंनि जायगायाव मोनसे गामि दं, खालि दरसेल' गामि, गुनगाव होननानै बुङो। बे गामि दरसेया जोंनि जायगायाव ख्रिस्टियान। बिसोरो ख्रिस्टमास जायोब्ला जोंखौ लेंहरबाय थायो, स्पेसियेलि आंखौ बांसिनै लेंहरबाय थायो। बे गामियाव आङो थाङो। जेला थाङो अब्ला मा खालामो बिसोर? गामिनि सेंग्रा सिख्लाफ्रा लामायाव लोगो मोनब्लानो साइकेलनिफ्राय ओंखारनानै खुलुमो, "खुलुमबाय सार।" "बहा फैदों नोंथाङा?" "आं आमुं मोनानाव फैदों लेंहरनायखाय।" "ए सार, नोंथाङा फिसानि उनावहाय जोंहानावबो हाबफै, ख्रिस्टमासनि नोंथांखौ इनभाइट खालामबाय आङो।" साफ्रोमबो सेंग्रा गथ', सेंग्रा सिख्ला गथ'फ्रा लामायाव लोगो मोननाय सानफ्रोमबो साफ्रोमबो बेबायदि बेबहार खालामो। मानो? खारन आं नुबाय, बिसोरनियाव बै सेंग्रा सिख्लाफोर आरो बै उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिसोरो सानफ्रोमबो गिर्जायाव हाबहैयो। गिर्जायाव मा जायो? बे गिर्जायाव इसोरनि बाथ्रा रायलायो, सैथो बाथ्रा रायलायो। सुबुङा माबायदि जानांगौ, मानसिनि आखला माबायदि जानांगौ, इसोरखौ जों माबोरै मोननो हायो, इसोरखौ मोननांगौबा जों मा मा खालामनांगौ, इसोरखौ मोनोब्ला मानसिया मा जानो हायो, बेफोर गासै बाथ्राफोरखौ उन्दै बैसोनिफ्रायनो बिसोरनो सानफ्रोमबो बुंबाय थायो, होबाय थायो बे गिर्जायाव। जायनि थाखाय नुबाय, जोंनिख्रुइ बैसोरनि गथ'फोरनि, लाइमोनफोरनि जे बेबहार पाथि, बियो एसेबाबो साबसिन। आं जोंनिखौ गाज्रि होननानै बुंनो नागिराखै, एसेबाबो साबसिन। दा बेखायनो जोंनि फिसाफोरखौबो।